गसिगोन नामा? हा? जायाखैनो र'। बिदि लानो जागा मोनफैबाय होनबाय। दानिया टिकेट दानहैनोसै इजा आगसि जेरै हाबलांसै होनबाय। सानैया मा जाखो? फैयाखैनो फैदो। दानग्रोना लायनांगोनलै। दुथा दे। टिकेटआ 40 थाखा, 40 थाखा। अ सासेयाव दाख्लैसो 30 थाखा, मैयानो थिनदो 40 थाखा। सानसेयावनो गय जाबाय मिथियो। ओमफ्राय दा हाबलांसै। फैसायानो बारा जायाखिसै। जाबाय मानसिया ओइनो। अ जायनो बांसिन मोजां गेलेनो हागोन बेनो मोनगोन। अ जायनो बांसिन देखायनो हायो बेखौ मोनगोन। जायखिजाया थांसै, जायखिजाया थांनानै ओइयाव जहैनोसै बार नांनायाव। दिनैबो ट्राइबेगारसो जानो हागौलै। रायगार माने गल गियान देनजार ना इसोरना। दाख्लैनो माबायदि हमथादों। तामाम मानसि जाखादों नै। खेला नायग्राया गेलेनोबो रोङा गावा। गरम मोनबा फख्रियाव दुगैनो हागोन इयाव। हो फुलु, गरम मोनबाथाय फख्रियाव दुगैनो हागोन इयाव। जाय जेनो बारसोमनानै थै सुइसाइद जानो हायो। फुख्रि सारा नुबायो। मास्टार। दैमा दैमा ओरै थाङो आं गा दैमासो। अ दैमासो इयाव। फैना माने। हाज'दों मा होनदोंमोनलै? बजालि हाज'दो बजालि। कलकातानि होनदों दाख्लै। बासिदो। बासिदो। खोमा बिलाइयाव नांदो खोमालाय। খেলা।